मेंबाय आमाय खामानि मावना मेंबाय Hello everyone, welcome back to my RBYT YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाहरबाय। लोगोफोर आङो हाजिरानो साहा हैनो नागिरदों नै गाइखेर साहा संख्रि साहा लोंहोनो ओमफ्राय बिस्कुटबो जायानो आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टफोर नायलांबाय थादो थांबाय थादो आं नै साहाखौ लानानै बन दानहोदो आरो माबायाव सिगुन बारियाव बन दानहोदो बना गैला नालाय जोंहा ओंखायनो हाजिरा लानानै बन दानदों आरो बेयावनो साहा हैनो नागिरदों उन्दुनानै बुथे जादों जि उन्दुखाबाय दिनै दुंदों लोगोफोर जों गामिनि लामाया बेनो थांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय लोंनो नै फंबायाबो थांफानो नागिरबाय आरो एसे आरो सानैदों हाय दं नै जों गामिनि स्कुला लोगोफोर बेनो जों गोदो फरायोमोन बेयावहाय नै थिं थाङो आरो औ साहैनो लोगोफोर बैयाव आधा दानबाय बेयाव आधा दानबाय दानबाय फिसा फिसासो थानायखौसो दानदों आरो बन गैयाना ओंखायनो हाजिरा लागायनानै दानबाय बेखौ थेलायावसो रोगाना लांनांसिगोन एसे गोजान जाबायना नै बिलाइ खिरि जोब्बाय संख्रि साहा आमाय हा आसोलखौ दा मोनायाव लोंनो हासिगोन लोंदो संख्रि साहासो बिस्कुटबो जायाबा लोंनो हागोन मेंबाय आमाय खामानि मावना मेंबाय भिडिअ लादो नोंखौ भिडिअआव बिराद मोजां मावखायोलै बे आमाया लोगोफोर खामानिया बिराद स्पिड आरो बेहा लेजि नङा एकदम थाबनो एरो खामानिफोरा ना दे लोंदो आमाय नै लोगोफोर बे सिगुना आमाय लाहानि आरो जोंहा ओमफ्राय खावसे बायनानै दोनबाय आरो दंफांखौ 28 दाल बायबाय आरो बेखिनिखौ थानायखौ दाननानै जोंहा लादों आरो लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर नै साहा लोंगासिनो आमाया लोंखांबाथाय थांनोसै आरो स' भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो प्लिज अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो जायफोरा गोदानै नायदों आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो गाहायाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै हो जाहाथे गोदान भिडिअ हगारोब्ला नोंसिनियाव थाब मोनहैयो आरो लोगोफोर स' बाय बाय